लोगोफोर बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनियाव मोजाङैनो दङ। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बै रहस्य गोनां खोथा बाथ्राखौ मोनथिनो हागोन जायखौ नोंथांमोना मोनथिमोना एबा खोनाफेराखै। नोंथांमोना साननो हागौ माबायदि भिडिअ लाबोयो, नङा बेफोरो नंखायसो होनना। लोगोफोर बे भिडिअखौ गोबां नायबिजिरनानै आं नोंथांमोननिसिम लानानै फैनाय जादों जाहाथे नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिना मोनो। हाग्रायाव थाग्रा अमानि हाथाइ। लोगोफोर हाग्रायाव थाग्रा अमानि हाथाइखौ गानोब्ला जों खायसे मोजां गुनखौ मोननो हानाय जायोनो। आं दिनै बेनि सोमोन्दैनो नोंथांमोननो फोरमायथिगोन। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, बर'नि रानि 2.0आव नोंथांमोना दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर जों सुबुं माहारिनि जिउआव बायदिसिना मोनदांसहायै दुखु खस्थ'आ साग्लोबसारो। बेबायदि समाव जों बै दुखु खस्थ'खौ जानगार खालामनो थाखाय गुबुन गुबुन राहाफोरखौ नागिरो। बे राहाफोरनि गेजेराव बेनिफ्राय बे अमानि हाथाइजोंबो बारग'नो हानाय जायो होनना बुंनाय जायो। जाय 100था उपायजों जिउआव सोलायनाय फैया, बेनिनो बे मोनसे बेसादजोंनो जोंनि जिउआव गुबुंले बारहावा नांनानै थानाया खारस्रांनाय जायोनो। जेसेबांखि सुत्रफोरा जोंखौ गादबनो नाजाया मानो बा बायदिसिना साख्रु साख्राया जोंनि देहाखौ बेंखननानै लाया मानो, बैफोर जेंना जेंसिनिफ्राय रैखा मोननो हानाय जायोनो। बुंनाय जायोदि सोरबा सुत्रफोरा जेब्ला नोंथांखौ नुकसान खालामनो नागिरो अब्ला बेबायदि बिथिङाव अमानि हाथाइखौ मोदोमाव गाननानै लायोब्ला मोजांनो। जेरै गोबां मानसिफोरखौ मैदेरनि हाथाइफोरखौबो गाननाय नुनाय जायो। बेबादिनो बैसोरनि गेजेराव बे हाग्रानि अमानि हाथाइयाबो मोनसे। शास्त्रआव रोखायै बुंथिनाय दंदि मोनसे जुगाव इसोर बिष्णुआ अमानि महर लाना पृथिबीखौ रैखा खालामदोंमोननो। बुंनाय जायो इसोर बिष्णुआ अमानि महर लाना गावनि गोलाव हाथाइजों पृथिबीखौ दैखांना लानाय जादोंमोननो आरो गिथावना खैफोदनिफ्राय रैखा खालामनाय जादोंमोननो। बेबायदिनो सृष्टिखौ सोरजिग्रा इसोरा बुहुमनि गासै दंनायमानि जिब जिबिखौ रैखा खालामदोंमोननो। नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनाय जायाबो जानो हागौ, बेखायनो नोंथांमोनाबो बेनि आबुं बाथ्राखौ मोनथिमोननो थाखाय भिडिअखौ नायजोबलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसे कमेन्टआव जै आफा बिष्णु हरि लिरनो दाबाव। दानिया मोनथिना लादोनि हाग्रायाव थानाय अमानि हाथाइखौ बाहायोब्ला मा मुलाम्फा मोननो हानाय जायो। सेथि उपाय महरै बुंनाय जायो जेब्ला जों खायसे एग्जामफोराव खनले फेल जाबाय थादों आरो गोब्राब नाजासेयावबो साक्सेस मोननो हायाखै, बेबायदि बिथिङाव बे अमानि हाथाइजों बानायनाय ताबिजआ एबा मालाया जोबोर लाब गोनां जायोनो। जायखौ इसोर बिष्णुआ बुहुमखौ रैखाथि होनो थाखाय गिदिर सक्ति महरै बाहायदोंमोन। बेबादिनो बेखौ गानोब्ला साहसआ बाङो होनना मोनथि मोननाय जायो। बेखौ बुधबार एबा शुक्रबार बारायाव गाननो नांगौनो। बेखौ गानोब्ला जोंनि गोसोआ थि आरो जायजों जों मोजाङै फरायनो लिरनो गोसो जानाय जायो होनना बुंनाय जायो। नैथि उपाय महरै सुत्रफोरनि नोजोर नांनायखौ गैया खालामनाय। लोगोफोर जोंनि जिउआव सासे नङा सासेब्लाबो सुत्रनि नोजोरा गोग्लैयो। जेरै जोंनि सानफ्रोमबोनि थांलाय फैलाय संसार जानायाव जोंनि मोजांखौ गाज्रि नोजोर होग्रा बा मेगन साग्रा बेबायदि सुबुं थायो। बैबायदि बिथिङाव बे अमानि हाथाइखौ ताबिज खालामना गाननो हानाय जायोनो। बुंनाय जायोदि बे अमानि हाथाइया सुबुंनि देहायाव पजिटिभ इनार्जि लाबोनाय जायोनो। जाय सुबुंनि सुत्रफोरनि गाज्रि साननाय नेगेटिभ इनार्जिखौ गैया खालामना होनाय जायोनो। मानिनाय जायो जों जेब्ला बे हाथाइखौ गानगोन अब्ला नोंथांनि सुत्र एबा मेगन साग्राया बावगारनाय जायोनो आरो नोंथांजों गोरोबना थाफिननाय जायोनो। थामथि उपाय महरै अमानि हाथाइया न'खराव सुख सान्ति लाबोनाय। जेब्ला बे अमानि हाथाइखौ गानगोन अब्ला न'खर संसारावबो गोजोन खुसिखौ मोननो हानाय जायोनो। जेब्ला न'खराव जेब्लायबो दावराव दावसि नांज्लाय खमज्लाय जायो
अब्ला बेबादि बिथिङाव अमानि हाथाइखौ बाहायनो हायोनो। ब्रैथि उपाय महरै अमानि हाथाइखौ नखराव धोन सम्पतिया बृद्धि बारायनायनि थाखायबो बाहायनो हायो। लोगोफोर, जोंनि न'आव जेब्ला धोननि गोनांथिया बांगासिनो, जेब्ला मोनसे आखाइजों खामायना मोनसे आखाइजों गलांगासिनो, बेबायदि बिथिङाव बे अमानि हाथाइया जोबोर मोजां जायोनो। धोन बारायहोनो हानाय सक्ति थानाय जायोनो। बेखौ गानोब्ला सुबुङा थासारिखौ सोलायहोनायल' नङा, धोनखौबो बारायहोनो हानाय जायोनो। बेखौ गाननायनि उनाव जोंनि बेफार फालांगिया मोजाङै सोलिलांनाय जायोनो, बा नखरनि खेथि बाथिया मोजां फिथाइ थायनाय जायोनो आरोना, जायजों नोंथांनि थाखा फैसाया बांनायाव मदद जायो होनना बुंनाय जायो। द'थि उपाय महरै भुत भेट आत्मानिफ्राय रैखा मोननो थाखाय अमानि हाथाइखौ गाननाय। नोंथाङा जेब्ला सानना लादों एबा मोनदां हादों नोंथांनि न'आव गाज्रि भुत प्रेतनि साया दं होनना, अब्ला नोंथाङा बेबादि बिथिङाव बारग'नो हानाय जायोनो। नाथाय गोबां सुबुंफोरा मानिनाय जायादि बेबादि भुत प्रेतबो थायो होनना। लोगोफोर, भुत प्रेतआ मोननै रोखोमनि थानाय जायोनो। मोनसे मोजां खालामनायाव हेफाजाब होग्रा आरो मोनसेया गाज्रि खालामग्रा। जाय मोजां खालामग्रा बेखौ इसोरखौ बुंनाय जायो, जायखौ देबि देबता मुंजों मोनथि मोनो। बे मोनसे गाज्रि खालामग्रा आत्माया जाय नरक लोकआव थानो गोनां जानाय गाज्रि आत्मा एबा सुबुंखौ गाज्रि खालामग्रा, बेखौ बुंनाय जायो। बेबायदि बिथिङावबो जेब्ला गाज्रि आत्मानि नोजोर गोग्लैनाय जायो, अब्ला बे अमानि हाथायानो खारस्रां होनाय जायोनो। स्निथि उपाय महरै अमानि हाथाया देहायाव थानाय साख्रु साख्राखौ रैखा खालामनाय। लोगोफोर, बेजों जोंनि देहायाव नांनानै थानाय साख्रु साख्रा गाज्रि रगफोरा खारस्रांनाय जायोनो, जेराव जेब्ला जों बेखौ गानगोन अब्ला जोंनि देहायाव मोजां एनार्जिजों लोगोसे बैफोरबो गैया जालाङो। जों माब्लाबा गोबां खेब बायदिसिना मिथिस्लाबै बेमार खामाराव गोग्लैनो गोनां जायो। माब्लाबा डक्टरनि मुलि बिजिफ्राबो खामानि होनाय जाया। बेबायदि बिथिङाव अमानि हाथाइखौ गानोब्ला जोंनि सावस्रिनि रगिखौ खारस्रांहोनो हानाय जायोनो। लोगोफोर, बेबादिनो जेब्ला जों बेबायदि अमानि हाथाइखौ गानगोन अब्ला गोबां मोजां गुनखौ मोननो हानाय जायोनो, जाय जोंनि सानफ्रोमबोनि फैबाय थानाय समनि खावसे गाज्रि बारहावाखौ बोस्रांना मोजां बारहावाखौ जोंनि जिउआव लाबोना होफैनाय जायोनो। जाय बाथ्राखौ जों गोदोनि खायसे आबै आबौमोननि खुगानिफ्रायबो मोनथिनो हानाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो नलेज मोननो हाबाय। जेब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनदों अब्ला भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिनो हायो। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।